खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएमसि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। गुवाहाटी बरबारि जायगायाव जाथाय जानाया गोबां दुखुनांथाव जाथाय आं बुंगासिनो दङ। बाट आं माखासे सुबुंफोरनि माने भिडिअखौ नुनानै आङो दुखु मोननानै मोनसे भिडिअ बानायदों। बेवहाय गोबां सुबुंफोरा आंखौ बुंदों कि नों मानो भिडिअ बानायाखै, नों मानो थाङाखै, नों मानो भिडिअ बानायाखै बायदिसिना बुंदों। आरो बिनि गेजेराव आंनि मोनसे डिफेन्सारनि भिडिअ माने डिफेन्सारनि माने नि सायाव जि बाथ्रा बुंनायखौ आङो बेवहाय बुंनायखौ माखासे सुबुंफोरा बुजियाखै आरो आंखौ इनभाइटेसन कार्ड लानानै नोंखौ लेंहरलायनांगौ नामा बे बाथ्राखौ बुंदों। आं बेबायदि जेबो बाथ्रा बुङाखै, बेखौ लानानै नोंथांमोना बुजियाखै। आं बिनि सोमोन्दै बाथ्राखौ फारि फारि बुंगोन। दिनै एनिथिं एमजे जेम्स एबा प्रकाश, जेम्सनि नामा प्रकाश दै, प्रकाश बिथाङा इन्डियान आर्मि खामानि मावो आरो बिथाङा दायो इउटुबावबो माने गोसो होगासिनो दङ। दा बिथाङा माने भारत हादरखौ माने मा होनोमोनलाय सल्जार जानानै बिथाङा रैखाथि होयो। अके, आरो लोगोसे मा होनदों बिथाङा माने जोंनि बड'लेण्डआव बा जोंनि माने जि जाथाय जानाय बेखौबो बिथाङा बेयाव फैनानै एक्सप्लर खालामो। बिथांनि जे खामानि मावनाय जे दाख्लैबावै बा माने भिडिअ बानायनानै गोसार होदों, भाइरेल खालामदों, आं बिराद मोजां मोनदों। आं थेंक इउ होननानै बुंबाय मैया। बेखौ सेलिउट होनायखौनो माने खायसे मानसिफ्रा थेंक्सबो होननांगौ बिदि खामानि मावनायखौ नोंथाङा मानो मेगनसो साखो होनबाय। आं सेलिउट होनाया थेंक्सआनो जाहैखायो। सेलिउट होनाया माने मा होननाय जायो नमस्कार बा माने खुलुमनाय बा इदि सिस्टेम जायो आरोना। खायसे सेलिउट खालामबाथाय खुलुमनाय जायो। बिसिनि डिफेन्सनि मानेयाव मा होनोमोनलाय बेखौ मा होनोमोनलाय बिसिनि स्टाइलाव, डिफेन्सनि माने आर्मिनि स्टाइलाव, पुलिसनि स्टाइलाव जय हिन्द नङा होमबा, बेनि सेलिउट खालामनाय जाबाय। स' बे खेथ्रआवहाय बिथांमोनहा बुंदों डिफेन्सारनि सायावहाय, बे डिफेन्सारनि सायावहाय बुंनायखौ आं खोथाखौ बारा इसेबां गोलाव खालामनो लांनो सानाखै। जास्ट आं बुंदों कि सासे हारिनि स्टुडेन्ट इउनियननि सासे प्रेसिडेन्टखौ रेसपेक्ट खालामनानै सोंनांगौ, आं बेखौल' बुंदों। जे मोनसे दै बाथ्राखौ लानानै, दैखौ लानानै, दै लोंनाय, नोंसोर जे दै लोंदों बे दै लोंनायनि प्राइसखौ सोर होगोन, इनडाइरेक्टलि बेबायदि सोंनाय जादों आरो लाजि फोनांनाय जादों। नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला बेखौ थांनानै बोफिननानै नाय, फारि फारि फार्स्टनिफ्राय बोफिननानै नाय। नोंथांमोना मा सानदों बेखौ मिथिया। आरो बे माबायदि टारगेट लानानै बिनि भिडिअ लानानै मिनि स्टाइल एरि लानानै नायनायखौ नोंथांमोना नाय। आं एनिथिं एमजेनि भिडिअ खालामनायखौ एसे क्लिप्स देखायनानै होनो गोसो जायो, खिन्थु आङो बिथांनि भिडिअखौ आं क्लिप्सखौ देखायला। खिन्थु नांगौब्ला आङो उनाव देखायगोन। आं डाउनलड खालामनानै दोनदों। आरो मोनसे बाथ्रा रायजो राजाफोर, बिथांमोना दासिम 4 आरो 3 भिडिअ खालामबाय, 4 गाहाम खालामबाय आरो सासे 3 खालामबाय। बिथांमोनहा जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे बेवहाय थांनानै खबर लाहैनायाव दै लोंहोनायखौनो ओरैबायदि दैनि थाखाय लाजि फोनांदों। अके, दैनि थाखायबो लाजि फोनांबाय। दा बिथांमोना 4 आरो 3 गोजोन भिडिअ बानायनाय, बे भिडिअ बानायखांनायनि उनावहाय जे एबसुआ जे बेवहाय थांनानै 1 लाखसोनिबो माने बारा जे बेवहाय माने जाग्रानि बेसाद आरो दै बेसादफोर बायनानै होदों, बेफोरनि सायाव माने भिडिअखौ होआसै। सोरबा मदद खालामनायखौसो होबाय आरो बिसोरनिखौ नायख्ल'ख्ल' थाबाय। बिथांमोनखौ दुसिनोल' थांबाय थायो, दुसिबाय थायो, खालि दुसिगासिनो दङ। नाथाय बिथांमोना जे अनसुंथाइबो होबोबाय, बेखौ मानो भिडिअ बानायासै? खालि जास्ट माने आं एबसुखौ गोरोन्थि बुंदों नामा बा ओरैबायदि नोंथांमोना बिथांमोननि चेनेलनि पेजाव थांनानै नायहैनो हागोन। नाथाय एबसुआ जे मदद होदों लाख थाखानि खरसनि, बिथांमोना माइरं होबोदों, दै होबोदों, जाग्रा बेसादफोर होबोदों, बेफोरनि सायाव जेबो भिडिअ होआसै। मा टारगेट लामारदों? एबसुखौ टारगेट लानाय जाखादों। आइ लाभ एबसु डाइरेक्ट बुंखायो आङो। नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया। एबसुखौ आं मोजां मोनो बिकज अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ आं मोजां मोनो। अल बड' स्टुडेन्ट इउनियन मिन्स गासिबो जेसेबांखिनि फरायसा बिसोरनो बर' हारिनि स्टुडेन्ट इउनियन। स' आं बर' हारिनि स्टुडेन्ट इउनियनखौ मोजां मोनो। दा बर' हारिनि सासे स्टुडेन्ट इउनियननि प्रेसिडेन्टजों जों रायलायनोब्रा मा स्टाइलै सार बेखौ बोरैहाय खालामनाय जागोन, थाबैनो नांगौमोन, बिराद बिपद जादों, जानाय लोंनायबो बिपद जादों, बिनि सायाव बेबस्था मा खालामगोन? दा दैखौ लानानै नोंथांमोना जे दा ट्राइबेल संघनि लिडार्सफोर होननानै लादों आरो बिनि सायाव फैनानै गोरिबफोरनि दैफोरखौसो लोंना थांबाय। दा दिनै एबसुआ फैदों बेवहाय दै बोतलसे होनानै थांब्लाबो बिथांमोना गोजोनगोन। आरो बिनि गेजेराव नोंथांमोना दा दै लोंनायखौ मा होननाय जाखो? मिन्स दैनि फैसाखौ हर, जोंनिफ्राय दै लोंदों, दैखौ फैसा आरो बिथांमोना बायनानै लांनानै लोंगौमोन ना नांगौबा नोंथांमोना मानो दैखौ होखो? होनामोन ना सार, बेवहाय दैयानो बिराद खम माबाथार प्रब्लेमथार, नोंथांमोना दै बायनानै लाबो। दैबो लोंहोयो आरो लोगोसे लोगोनो दै लोंनायखौबो लाजि फोनाङो। मा जाखो बेलाय? आरो माने एरखो डिफेन्सारनि सिगाङावहाय ट्राइबेल संघनि लिडार्सफोरखौ मा हिसाबै एरखो?
ट्राइबेल संघनि लिडारफोरनि सायावनो बुंगोन सार नोंथांमोना बेवहाय दै गैया दै गैया बेवहाय नोंथांमोना दैखौ लाबोनानै बायनानै लोंफैदो बास बिदि बुंगोन दैनि थाखायनो इसेबां बिथांमोना दैनि थाखाय बेवहाय फैयाखै बिथांमोना बे जायगायाव जे जाथाय जादों जे हानि इभेक्टेड जानाय जायफोर इभेक्सन खालामजादों बिथांमोननि हाखौ बोरैहाय रिकभार खालामना होगोन बेखौसो बिथांमोना बेखौ खबर लादों मा जाथाय जामारदों बेवहाय नङा होमबा आरो बिनि गेजेरावहाय मा जादों बेवहाय जे साबेसे दङ बेखौ केलकुलेसन खालामनानै बेवहाय बेसेबांखिनि अनजिमानि माने मा होनोमोनलाय जाग्रा बेसाद होथावना मा होथावना बेखौ केलकुलेसन खालामना होनो गोनां जायो एबसुआ बेवहाय हारसिंनो माने धोनि नङा एबसुआ बबेनि इनकाम थानायनि बिथांमोनाव थानांगौ दे माने मा होनोमोनलाय एक्सपेक्ट खालामथावना देलाय एबसुआ माने रायजो राजानिफ्राय कालेक्सन खालामनानै जों प्रग्राम खालामो नङा होमबा दा एबसुआ माखासे जायगायाव थांनोब्ला रायजो राजाफोरनिफ्राय कालेक्सन खालामनानै दिल्ली मुम्बाइ कर्स खालामनानै थाङो बयबो मिन्थिखायो बेखौ मानो इसेबां बिदि बुङो आरो बेवहाय थांग्रोमोनानो जे डाइरेक्ट लोगो लोगोनो जागोन बेथ' नंबावाना कालेक्सन खालामगोन रायजो राजानिफ्राय बिनि गेजेराव गुबुन जायगानिफ्राय गुबुन जायगायाव एबसु थानाय आनसलिकनि फरायसाफोरखौ बुंहरगोन ओरैबायदि जाथाय जादों बिनि थाखाय जाग्रा लोंग्रा एसे खालामना हो बेथ' दैबाना जाथाय जानाय नङाना बेथ' हानि इभेक्सनसो नङा होमबा दा बे हिसाबै आरो आंखौ बुंबायखि आं भिडिअ बानायाखै What is this? आं मानो भिडिअ बानायाखै थांनाय 2 फेब्रुवारि बे समनि भिडिअखौ नाय आं लिंकआव होगासिनो दं डिसक्रिपसनावबो आंनि भिडिअ बानायनायखौ जेम्स मोनहा टिम जिमना दाख्लै बावैसो भिडिअ बानायदों आंथ' बिनि सिगांनो भिडिअ बानायदोंमोन बै समावहाय जुदि नोंथांमोना बेखौ शेयार खालामनानै जुदि एकदमबारे गोमसार होनायमोनब्ला बै समावनो आरो बांसिन जाबावगौमोन नङा होमबा आं बै समावनो भिडिअ बानायखादों दा 2,46,000 साबसक्राइबार दङ 17Kल' खायसे सुबुंफोरा नायदों बेवहाय होमबा आंनिथ' गोरोन्थि नङाना रायजो राजाफोरा आंथ' आंनि दायथ'खौ आं मावखादों आंथ' भिडिअखौ होदों प्रान्जल नार्जारिनि भिडिअखौ नुनाय लोगो लोगोनो आं दुखु मोनखाबायबो बै समाव होमबा मा आंखौ सोंदों निउस मिडियायाव नुवाखै नामा निउस मिडियायाव नुवाखै नामा अब्ला जों प्रान्जल आं बानायनायखौ बै समाव मानो नुवाखैमोन बैसोर दा बानायग्रा सुबुंफ्रा बै समाव आं बानायनायखौ मानो नुवाखैमोन मोनसे कुइसन फैयोना फैया रायजो राजाफोर फैयोना कुइसन बुंनाङाब्रा खुगाखौ मानो बिदि आवगायलांनो लुबैयो खुगाखौ बाराय होनाङा आंथ' बानायखादों बेसेबां 2-3 मान्थस जाबाय भिडिअ बानायनाया प्रान्जल नार्जारिया बेसेबां समनिफ्रायनो बानायदों होमबा क्रेडिटआ सोर मोनदों प्रान्जल नार्जारियासो मोननांगौमोन प्रान्जल नार्जारिया फार्स्ट स्टार्टनिफ्रायनो थांदों आं बै समावनो भिडिअखौ बानायदों खायसे सुबुंफोरखौ आङो माने थाल लानानैसो नायनानै आं जे 3 मान्थसनि सिगां भिडिअ बानायबाय आङो बेखौ बुङाखैमोन खिन्थु खायसे सुबुंफ्रा अख्राय जालांगासिनो नालाय आं बिनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों खायसे जोंनि लिडारफोरजों रायलायनोबा रेसपेक्टै रायलायनांगौब्रा मिनि हालायालै बाब स्टाइलै बिदि नङालै सोरनिबा न'खराव बेसेबां खामायदों सोरबा कम्पानिया बेसेबां खामायदों सोरबा चेनेला बेसेबां खामायनानै मा खालामना थादों बेखौ बुंनो हानाय नोंहा रावबो मोन्थाय गैया बिसोरा खामायदोंना खामायाखै बिसोरसो मिथिगौ मोनसे एलबाम बानायनोबा खै लाख थाखा थाङो बिसोर थाङो अबेबा मालदिप थाङो बहाबा बायदिसिनायाव थाङो फैसा गारनानै 1.5 लाख गाहाम 2 लाख गाहाम गारनानै बिथांमोना फिल्म माने एलबाम बानायो आरो बे एलबाम बानायनायाव सोरनाबा 4 लाख गाहामल' भिउ जायो सोरनाबा 3 लाख गाहाम मालाबा समाव 1 मिलियन जायो मालाबा समाव 7 लाख जायो मालाबा समाव 4 लाख जायो अब्ला बिनिफ्राय बेसेबां इनकाम फैगोन 1 लाख 1.5 लाखआनो फैफिना आब' रियानियाथ' बिसोर आब' रियाखौ जि थांखि बुंबाय उनावहाय सरि आब' बिसोरा होफैथारनांबाय नङा होमबा होफैखा आरो बे होफैथारनाय नङा होखायो बियो मालाय थांखिलायनो गोनांथि गैया माबा मोनसे बुंबानोखि मालाय होफैखायो जास्ट खबरल' मोननांगौ मालाय आब' रियाया मदद खालामखायो सिगांबो खैला मैलायाव मदद खालामदोंमोन आरो गोबां जायगायावनो मदद खालामगासिनो दङ बिनि थाखाय आं आब' रियाखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय बिथाङा बर' हारिनि जाथिनि थाखाय गावनि जाथिनि थाखाय जे बेसेबां खामानि मावगासिनो दङ बिथाङा स्टेन्ड जागासिनो दङ बर'नि फिल्म बानायनानै बर'नि एलबाम बानायनानै जे हारिमुखौ फोथांना लांगासिनो दङ आरो लोगोसे गावनि जि एसे थाखा दङ गावनि जि एसे खामायनाय दङ बे खामायनायखौबो मानसिफोरनो डनेसन होनानै बिथांमोननि खैफोदखौ सुस्रांनो थाखाय नाजागासिनो दङ एलबामबो बानायगासिनो दङ बे एलबामनिफ्राय बिथाङा प्रफिटखौनो मोनगोन ना मोनाखै सोरबा सोंनो थांदोंना बेखौ सोरबा केलकुलेसन हिसाब लादोंना थख'सो नुहुरो भिउ इसेबां जादों भिउआ इसेबां बे इउटुबनिफ्राय बेसेबां खामायो बेखौ बयबो मिथिखायो मा खामायो जे इउटुबारफ्रा बेवहाय जेसेबां दङ दा 1 मिलियननिफ्राय बेसेबां थाखा खामायगोन 1.5 लाख गोजोन भिडिअ मोनसे बानायबाय 2 लाख गोजोन खरस थांबाय होमबा बिनि गेजेराव नोङो मा होनोमोनलाय इउटुबनिफ्राय माबोरै दे बुंदो बेसेबां खामायगोन बिसोरो 1.5 लाख 2 लाख थांनानै बेबायदि आरोना खोथा स' माने आरोबाव मोनसे खोथा आरोना रायजो राजाफोर माने बे एबसुआ जे बेवहाय थांनानै मदद खालामहैबाय माबाय जे माने 1 लाखसोनि खरस खालामहैबाय बे निउसखौ माने आपडेट होआसै आं बेखौ नेनानै नेबाय थादों माब्ला होगोन 3-4 भिडिअ आपल'ड खालामलांबाय खिन्थु दासिमबो एबसुनि मदद खालामनायनि मोनसेबो भिडिअ होआखै अनलि प्रान्जल नार्जारि फंबायाल' होदों बेखौ मिथिबायना आरो बुंदों आंखौ इनभाइटेसन कार्ड आं इनभाइटेसन कार्डनि सोमोन्दै जेबो बुङाखै
आं जास्ट बुंदोंसोमोन आंथ' सिगाङावनो भिडिअ बानायखादोंना रायजो राजाफोर नोंथांमोना नाय आं डिसक्रिपसन आं कमेन्टआव लिंक होगोन आं बे बाथ्राखौसो बुंगोन दायो जास्ट मोनाबायबो दायो आं बै जायगायाव थांनो रोङाखै बे जाबाय गुवाहाटी एफा गिदिर नोगोर आं बेरायजोबनो मोनफेराखै आं गुवाहाटीयावनो थांनानै बिराद खम आं मिथिया जेम्समोन बायदिया मालाय एमजेमोन बायदिया मालाय थांबाय थायो दा आंथ' बारा थाङानो आं बारा मिथियानो सम मालाबा समाव सोरबा सुबुंफोरजों थाफाबाय आं हारसिङै बारा थांफेरनायानो जाया आं खेबसेल'सो थांदों ओमफ्राय बिनि गेजेराव खेबसे माने हारसिङै खेबसेल' दै आं दासिमबो खेबसे थांनाय ओमफ्राय बिनि गेजेराव माने बेरायनो बा थांनो होननानै आरोना खिन्थु पान्जाबनिफ्राय बा माबानिफ्राय ओरै फैनायाव ट्रेन स्टेशननिफ्राय ओंखारनाय माने बे बेलेग खोथा आरोना खिन्थु जमायै थांनायानो बांसिन आंनियाहा खेबसेना खेबनै जाबाय आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव बरबारिया बबे जायथिंजाय मेपाव नायबानो नुयो नोंगौ नाथाय बबे साइडथिंजाय बबे लामाजों थांनांगौ बेखौथ' मिथिया नालाय स' जोंनो सासे सुबुं खोन्थाहरोब्लालाय माथो जा बै आरो ओरैबायदि बाथ्रा बुङो दा माने एनिथिं एमजेआबोथ' खबर लाहरदों प्रान्जलनाव बरबारियाव जाथाय जादों नङा होमबा कल खालामनानै थांदों नागिर थांदों गिदिंलाबायनांदों अबेबा ओरै हाबस'नांदों ओरैबा ओरै थांनांदों ओरैबायदि थांनांदों नङा होमबा बिराद खस्थ'जों थांदोंना थिग बेबायदिनो आरोना आंबो थाङोब्ला आंबो बेबायदि जागौमोनदां बेहा मालाय बांसिन रोंगौसिनदां जायगाखौ थांनो बांसिन माबा मोनथिसिनदां आंथ' बेबायदि जानायमोनबाथ' माने आं थांफिननो रोंबावनायसो नंबावोमोनदां मानो होनबा आं गुवाहाटीयावनो बारा बेराया नालाय आं आन्दायखांबायबो गुवाहाटीयाव नोंथांमोना मिथिया आं आन्दायखांबाय माने ओइथिं थांनानै ओरै हाब्र'नाय मानो होनबा लामाफ्रानो बेलेग सिस्टेम माने ओइथिं थांबा फाइन नाङो ओरै थांबा ओरै फाइन नाङो जानला मोनला थांजायलाबाया गोबां हुसियार दासो एसे रोंहांबाय बबे साइडथिंजाय आङो माने बे बाथ्राखौसो बुंगोन माने जायगायाव जाय जाथाय जानाय बिसोरो दुखु खस्थ'जों बिराद सैज' हानानै दङ नोंगौ नाथाय प्रान्जल नार्जारिया जेब्ला भिडिअ बानायदोंमोन फार्स्ट प्रान्जल नार्जारिया दै अब्ला प्रान्जल नार्जारिखौ सोरबाथ' खोन्थाहरदोंमोन ना मिडियायावथ' नुबाय र' जों दा मिडियायाव नुबाय खिन्थु नुदोंमोन बिनि सिगां प्रान्जल नार्जारिनो सोर खोन्थाहरदोंमोन प्रान्जल नार्जारिनो सोरबा सासे सुबुङा खोन्थाहरदोंमोन बिनिखायथ' बे भिडिअ लाबोबायना नङा होमबा बिनिफ्रायथ' आंबो 2 फेब्रुवारि खालि आङो भिडिअखौ खालामबाय 3 मान्थसनि सिगां दा जेम्समोन आरो एनटिएमजेमोनहाथ' दाख्लै मैयासो बानायदोंना रायजो राजाफोर दा माने खायसे सुबुंफोरा बुंदों आंखौ भिडिअ बानायखा आं बिनि थाखायसो बे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ नङा जे खेबसे भिडिअ बानायनानै महाराजा जाबाय बेबायदि बाथ्रानि थाखाय आं बे बाथ्राखौ बुङाखै खायसे सुबुङा बुंदों नालाय आंखौ भिडिअ बानायाखै आंथ' भिडिअ बानायदोंआनो आंबो थांनो गोसो जादों जास्ट माने बै जायगायावहाय थांग्रा जायफोर मानसिफोर दङ बिथांमोनहा जुदि माने खोन्थाहरफा जुदि खोन्थाहरग्रा सुबुं मोनोब्ला मोजां जागोन आरो जायगाखौ बबेथिं थांबा खोन्थाहरफा जों माखासे सुबुंफोरनियाव जेरै हमना ला जों गसाइगावआव थांदोंमोन मैया गसाइगाव थांनायाव जोङो कल लाफा बबे जायगाथिं थाङै भिडिअ माने कल खालाम थांबाय जायगाखौ नुहैबाय नङा होमबा स' बेबायदिनो आरोना बेबायदिनो जों जुदि एफा गिदिर घटना जादोंब्ला एसेखौथ' खोन्थाहरनो हाथावना ना थ' गाबबाय थागोनथ' बिदि नङाना नङा होमबा गाबबाय थागोनथ' सिन्था जाबाय थागोनथ' बिदि सिन्था जानायावथ' मबाइल दाङा बेथ' नङाना दाङोना रायजो राजाफोर बेबायदिनो आरोना दाथ' दिपेन सारमोनानो थांबाय आरो जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारमोनानो मदद होखासिगोन बेखौ जों मिन्थिनो मोन्दों स' बेवहाय जेबो नङा रायजो राजाफोर दावराव दावसि खालामनो गोनांथि गैया नोंथांमोना सापर्ट होबाय था मेहेरवारि माने ब्रादाराबो थांसिगोन आं बेखौ बाथ्राखौ खोनानो मोन्दों बिथांमोना डनेसन कालेक्सन खालामगासिनो दङ जोंबो थांनो गोसो नोंथांमोनाबो जोंनि बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसन आंनि पार्सनेल नङा सिगां आं पार्सनेल एकाउन्ट इउज खालामदोंमोन दा पार्सनेल नङा बे जाबाय बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसन एनजिअनिनो एनजिअ होनबानो जे एनजिअ हारसिं रां थायो बिदि नङा एनजिअआ डनेसन खालामनाय बबेनिफ्राय एनजिअआ रां थानांगौ हारसिंलाय नङा होमबा एनजिअखौ मोनसे मानि थाखाय जे माने स्किमफोर उथायनो थाखाय बा बिनि गेजेरावहाय रायजो राजानिफ्राय डनेसन खांनो थाखाय पार्सनेलि हारसिं डनेसन रां खांनो हानाय माबा थाया दै मोन्थाय थाया नालाय बिनि थाखायनो एनजिअखौ बाहायनाय जायो मोनाबाय बे रायजो राजाफोर आं बुंनांगौ दंब्ला उनावहाय बुंफिनबावगोन माखासे जुदि थालांबावदोंब्ला थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय आं जास्ट बेखौल' बुंनो थांगोन एबसुनि दैदेनगिरियानो जाया मानो सोरबा दैदेनगिरियानो जाया मानो जों गासैजोंबो मोजाङै काइन्डलि जानानै जोङो रेसपेक्ट खालामनानै रिकुवेस्ट खालामलायनांगौ आरो जुदि रिकुवेस्ट खालामनायाव जुदि मदद खालामाबासो जों बै समावहाय बे नेक्स्ट बेबायदि दैनि थाखाय लाजि फोनांलाय आं बेफोरखौ आङो एसे दुखु मोनदों आं खाफालाव बुनानै लादों मायै आं नायनाय लोगो लोगोनो ओरै खाफालाव बुदां मानो खाफालाव बुदों होनना बुङोब्ला सासे दैदेनगिरिखौ जों फुजिनो रोंनांगोन जों जुदि जोंनो रेसपेक्ट होआबा सोर रेसपेक्ट होगोन जोंनो जुदि रेसपेक्ट होआबा सोर रेसपेक्ट होगोन बुंलाय जों रेसपेक्ट होनो सोलोंब्लासो गुबुनाबो रेसपेक्ट होगोन ना नोंनि न'खरनि सासे गिदिर गाहाय माबाखौ हेडखौ जेनेबा न'नि फेमिलिनि हेडखौ सोरबा सासे सुबुङा जुदि नोंनि न'खरनि सुबुङानो हेड होआ माने मा होनो रेसपेक्ट होआबा गुबुना फैनानै माथो बेखौबो दुसिगोन हानाय ओरैबायदि गोहो जाबाय स' बेनिखायनो न'नि जे लिमिट जे बेफोर सिचुवेसनखौ लाखिनोब्ला जोंनि न'नि मानसियानो रेसपेक्ट होनांगोन अब्लासो गुबुनाबो रेसपेक्ट होगोन रायजो राजाफोर सोंनांगौ सोंनो थाखाय मोन्थाय दङ आरो राइट्स दङ आरो सोंनायाबो कारेक्ट जास्ट मा स्टाइलै सोंनांगौ आं जास्ट बेखौल' बुंदों माबा मोनसे
दै बेफोरबायदि बाथ्रा लानानै लाजि फोनांनाय मानायखौसो आङो जास्ट बुंदों सोंनाङा बेबायदि बाथ्रा बुङाखै आङो सोंनांगौ मोजाङैनो थेंक इउ स' माच आरो बिराद मोजां खामानि मावदों आं बे बाथ्राखौ बुंखादों सेल्युट खालामो आङो जास्ट बेखौल' बुंगोन आङो जास्ट रायलायनाय स्टाइलखौ जेनेबा रायलायनाय स्टाइल माने जास्ट माने बे ब्रा सारानो बे बुंबाय बिथाङा जे आंखौथ' जेबो बुङाखैमोन सारा मानो बुङाखै जाखो मानो बुङाखै सारा बुंबाय ना ब्रा बे मोनसे कुइसनखौनो ब्रा सोंबाय थानांगौ गोनांथि आं साना होननानै बे बाथ्राखौ मानोथो बुंखो मानि थाखाय बुंनो गोनां जाखो सारा दा नोंनि केमेरानि सिगाङावथ' रागा जोंना होननाथ' बुंनो हायाना रायजो राजाफोर बुंनो हागोन नामा नों केमेराखौ दा ओरै लाथारबाय दा बिदि सासे लिडारनि आखलाथ' बिदि जायाना नङा होमबा स' बिथाङाथ' बिदि खालामगोनथ' नंखाथारा स' आरो मा मोनसे बाथ्रा बुंबाय आं जुदि गोरोन्थि बुंनायमोनब्ला बिसोरथ' पजिसनमोन आं हारसिंल'मोन मा होनो जे नैयावथ' जुजिनायसो जाबाय बिनि मिनिङा मा जेनेबा फाइट खालामनाय आंखौथ' गाग्लोबजोबनो हायोमोन आंखौ बुग्लिजोबनो हायोमोन बेबायदि बुंनायसो जाहैबाय बिसोरजों पजिसन आं हारसिं मा होननो जागोन अलवेज फाइटनि थाखाय माने मोगा मोगि खालामनो थाखाय फाइटनि थाखाय थियारि जाना थानाय सिस्टेम बायदि मा बाथ्रा एकदमबारे थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ